खुलुमबाय दिनै 7 मे 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। 1 लाख लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननो थाखाय खोथा होनाया आबुं जानो थांगासिनो दं होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि 3rd आरो 4th ग्रेड साख्रिनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव दा स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डजों खुंजानाय 5730 पस्टनि रिजाल्टखौबो फोसावनो आखायाव लाबाय। स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डजों खुंजानाय हम, एक्साइज आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआव गासै 5730 पस्टनि रिजाल्टखौ फैगौ 8 मे फुंनि 11 रिंगायाव फोसावनानै होगोन। 5730 नि मादाव एपिआरअ आरो एफएनइएसआव कनस्टेबलनि 557 पस्ट, ग्रेजुवेट लेभेलाव 380 पस्ट, एचएस आरो एचएसएलसी लेभेलनि 3127 पस्ट आरो ग्रेड 4 नि 1662 पस्ट। गासै 5730 पस्टनि रिजाल्टखौ फोसावनाय जासिगोन। बे खौरांखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोसावदों। सनितपुर जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय दैमुगुरि गामियाव सोमजिदों मोनसे जाथाय। जिनाहारि खालामनाय आरो भिडिअ सेबखांनानै भाइरेल खालामनायनि अजद होनायाव हमजादों 5 सुबुंफोरा। मुङा फारियै बिपुल बसुमतारी, सोमखोर बसुमतारी, सनेन गयारी, बिजय मुसाहारि आरो फोरोंसारगोरा बसुमतारी। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 1 रिंगा समाव सासे सिख्लाया पुलिस थानायाव फैनानै अजद होफैदों। जिनाहारि खालामनाय आरो भिडिअ सेबखांनानै भाइरेल खालामनायनि सायाव सिख्लाया अजद होफैदों। बेनि उनावनो अपारेशन खालामनानै 5खौ हमदों आरो 5नि मादाव सासे जिनाहारि खालामदों आरो गुबुना जिनाहारि खालामनो नाजादों आरो भिडिअ सेबखांनानै भाइरेल खालामदों होननानै हिन्जावा अजद होदों होननानै फोरमायथिदों पुलिसा। गुबुन फारसेथिं हमजानाय 4नि नखरनिफोर आरो रायजो राजाफ्रा जाथायखौ लानानै दुखु फोरमायथिदों आरो मोनानि समाव गारि सिङाव जौ लोंनानै गाज्रि खामानि मावनायखौ नुनानै गामिनि सेंग्राफ्रा नायनो थांनायाव गामिनि 4 सेंग्राफोरखौ रेप खालामनायनि अजद होनानै फाव फान्दायदों होननानै गामियारिफोरा फोरमायथिदों। गासै जाथायनि सायाव हमजानाय सुबुंफोरनि नखरनि आरो गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला दैमुगुरि गुदि फरायसालिनि फोथाराव हरनि 12 रिंगासो समाव ब्रिजा गारि सिङाव हौवा आरो हिन्जाव जौ लोंनायखौ नुनानै गामिनि माखासे सेंग्राफोरनो खौरां हरदोंमोन। बे लेखायै माखासे सेंग्राफ्रा नायनो फैदोंमोन। बेयावनो बिथांमोनहा फान्दाय जानानै पुलिसजों हमजानो गोनां जादों, नाथाय बिथांमोनहा जेबो दाय गैया। हमजानायनि मादाव खायफाया बिसि फिसा गोनांखा आरो नंखायावनो बिथांमोनखौ पुलिसा हमदों होननानै फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं गारियाव जौ लोंनाय आइजोआ गाज्रि खामानि मावनायनि थाखाय गाज्रि मुं मोनखानाय आरो जाय हौवाया आइजोजों दंफायोमोन बिनाबो गोबां केस दंखायो, बेखौ पुलिसाबो मिथिखायो होननानै फोरमायथिदों गामिनि रायजो राजाफ्रा। एबसुनि सोमावसारनाय समाव 10 बर' आइजोफोरा आसाम पुलिस टास्क फर्सजों जिनाहारि खालामजानाय गंसे गामियाव नुजाथिहैदों दावराव देख्रेब नार्जारिया। गामिनि मुङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 12 नं भुमका गामि। थांनाय 1988 मायथाइनि 25-26 जानुवारियाव आसाम पुलिस टास्क फर्सजों 10 बर' आइजोफोरा जिनाहारि खालामजादोंमोन, जाय गामिया बर'फोरजों बावजायै जारिमिनारि गामि होननानै फोरमायथिदों दावराव देख्रेब नार्जारिया। बिथाङा फोरमायथिबावदों दि बड' फावखुंग्रि ब्रह्मनि दैदेननायाव जि बड' आन्दलन जादोंमोन बेनि मादाव बेनो देरसिन जारिमिनारि जाथाय। बर' संग्रामनि एक्टिभिस्टफोरखौ नागिरनानै आसाम पुलिस टास्क फर्सआ 10 बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामलांदोंमोन। बे जाथायखौ लानानै गुवाहाटि हाइकर्टआबो राय होदोंमोन। दायनिगिरिफोरखौ नागिरनो सिबिआइ इनकुवेरि होदोंमोन। लोगोसे गुवाहाटि हाइकर्टआ बै समनि क'क्राझारनि एसपि आर.सि. थाइलखौ सासपेन्ड खालामदोंमोन। सेरफांगुरि आउटपस्टनि आइसिखौ सासपेन्ड खालामदोंमोन आरो सासे कनस्टेबलखौबो सासपेन्ड खालामदोंमोन। नाथाय सिबिआइआ दायनिगिरिफोरखौ नागिरनाय समाव आसाम पुलिसा मदद होआखैमोन, जायनि थाखाय सिबिआइनिफ्राय मोजां रिपर्ट मोनियाव गुवाहाटि हाइकर्टआ मोनसे राय फोसावफिनदोंमोन दि भुमका गामियाव पुलिसा हानजा जिनाहारि खालामदों, नाथाय दायनिगिरिखौ दिहुननो हायाखै होननानै आरो जिनाहारि खालामजानाय आइजोफोरनो 24,000-25,000 रां होदोंमोन। नाथाय जिनाहारि खालामजानाय आइजोफोरा दिनैसिमबो बिजिरनाय मोनाखै, मानोना दायनिगिरिफोरखौ दिनैसिमबो हमनो मोनाखै होननानै बुंथिदों दावराव देख्रेब नार्जारिया।
बै समाव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङानो गिबिसिन सासे खौरांगिरिखौ लानानै जाथाय जानाय जायगायाव फैदोंमोन आरो जाथायनि सायाव टेलिग्राफ खौरां बिलाइयाव फोसावदोंमोन। बेनि उनावनो गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिसआ गोसो होदोंमोन आरो सिबिआइ इनकुवेरि होदोंमोन होननानै फोरमायथिदों दावराव देख्रेब नार्जारिया। नाथाय बे गामिनि गोरिब सुबुंफोरा सोरखारि बिथांखिखौ मोननो हायाखै, बेनिखायनो इउपिपिएल, बिपिएफ, बिजेपि, कंग्रेस जेबो राजखान्थि फारागथि खालामालासे जाहाथे सोरखारि अनसुंथाइखौ होयो आरो बिथांमोनखौ मान होयो, बेनि थाखायबो खावलायदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। लाइमोनफोरजों लोगोसे जुलि जानाय सुबुंफोरनि गेजेरावबो गाव गावखौ लागजारि दिन्थिनायनि मोनसे दोहौ फैदों। नाथाय गाव गावखौ लागजारि दिन्थिनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जायो। बे गोबां रां आरजिनो थाखाय बांसिनानो गोरलै लामाखौ नागिरो, जायनि थाखाय जोंनि समाजा गाज्रिनिफ्राय गाज्रि फारसे थांगासिनो दङ। गोरलैयै रां आरजिनो थाखाय कलेजाव फरायनाय सासे फरायसुलियानो 72 बोसोर बैसोनि बैसो जानाय हौवाजों देहायारि सोमोन्दो लाखिनानै सिरियै भिडिअ सेबखांदों आरो वेबसाइटआव एंगारनानै होदों। गावनि गाज्रि भिडिअ गोसारनायनि सोमोन्दै जेब्ला 72 बोसोर बैसोनि सुबुङा मिथिदों, अब्ला बिथाङा लाजिनाय आरो सहायनो हायैयाव गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। बेनि उनावसो गासै जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया आसामनि जरहाटआव जादों। रिपर्टनि बादिब्ला दर्शना बहराली मुंनि कलेजनि फरायसा, जाय फरायनायाव मोजां, बिथाङा 72 बोसोर बैसोनि सुबुंजों देहायारि सोमोन्दो लाखिनानै स्रोदै भिडिअ सेबखांदों आरो वेबसाइटआव एंगारदों। बे भिडिअखौ माखासे साननि उनाव बैसो जानाय सुबुंनिनो गामिनि सासे सुबुङा नुदोंमोन आरो बैसो जानाय सुबुंनो बेनि सोमोन्दै मिथिहोदोंमोन। बेनि उनावनो बैसो जानाय सुबुङा सहायनो हायैयाव गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। बे जाथाय जाखांनायनि उनाव नखरनि सुबुंफोरा पुलिसनो मिथिहोनायाव पुलिसआ संदाननायनि गेजेरजों दा दर्शना बहरालीजों लोगोसे सानै सेंग्राखौबो हमबाय आरो बिसोरनिफ्राय लेपटप आरो केमेराखौबो हमनो हादों, जाय लेपटपाव माखासे गाज्रि भिडिअबो मोननो हानाय जादों। खौरांनि बायदिब्ला सिख्लाया न'आव हारसिं आरो गियो होननानै बैसो जानाय सुबुंखौ लेंलांदोंमोन। बेनि उनावनो टेब्लेट जाहोनानै बे गाज्रि खामानिखौ मावदों। रिपर्टनि बायदिबावबा 72 बोसोर बैसोनि सुबुङा हाबा जायालासे थानाय सुबुंमोन। बे जाथायनि सायाव नायबिजिरनायनि हाबाखौ पुलिसआ मावबावगासिनो दंबावो आरो गोरलैयै रां आरजिनो थाखाय बेबायदि खामानि मावनायनि गेदेर नेटवर्क थाबावनो हागौ होननानै पुलिसआ सन्देह खालामदों। डाम्पारनि सौख्रांनायजों सासे बर' आइजोनि जिउ खहा जादों। धेमाजि जिल्ला सिलाफोथार पुलिस थानानि साखाथि 1 नं दिपायाव जादों बे गिथावना जाथाया। बाला अन्थाइ दैखांनानै लाबोनाय डाम्पारा माइजुलि बसुमतारीखौ सौख्रांदों, जायजों बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। बे जाब्रबथाया मोनाबिलि 4:30 रिंगासो समाव जादों। दिपा 2 नं वार्डनि थागिबि माइजुलि बसुमतारी बिथाङा हाथायाव थांनो होननानै ओंखारबोदोंमोन। बेयावनो राजा लामाजों थांबाय थानाय समावनो अन्थाइ क्वेरिनिफ्राय अन्थाइ बाला दैखांनानै लाबोनाय AS 22C6707 नाम्बारनि डाम्पारा बिथांखौ सौख्रांदों, जायजों बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। जाथाय जानायनि उनाव डाम्पार गारि सालायग्राया जाथायथिलिनिफ्राय खारखुमा लांदोंब्लाबो ओनसोलनि थागिबिफ्रा गारिनि नाम्बारखौ सिनायनानै लाखिनो हादों। गुबुन फारसेथिं जाथायथिलियाव पुलिसआ नुजाथिफैनानै गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरदों। गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय डक्टरफोरनि गाहाय थाखोनि खामानि मावनाया सोराङाव फैदों। गावनि फिसाखौनो इनायै साजा होनायनि दायाव हमजादों डक्टर बिसि आरो फिसाय सानैया। बे जाथाया गुवाहाटीआव जादों। साइकेट्रिस्ट डक्टर संगीता दत्ता आरो बिथांनि फिसाय डक्टर वालिउल इस्लाम बिथांमोनहा गावसोरनि फिसाखौनो सान्दुं गोसायाव आथिं आखाइ खानानै साजा होनायनि दायाव हमजाबाय। गिबियाव 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ सान्दुं गोसायाव आथिं आरो आखाइ खानानै दोननायखौ लानानै चाइल्ड राइट्स एक्टिभिस्ट मिगुएल दासक्वे बिथाङा मददनि थाखाय पुलिसनिसिम लिरदोंमोन आरो जाथायनि सोमोन्दै चाइल्ड वेलफेयार कमिटिनोबो मिथिहोदोंमोन। बेनि उनावनो बे दायाव गिबियाव खामानि मावग्रा आयजोजों लोगोसे डक्टर वालिउल इस्लामखौ हमदोंमोन, नाथाय संगीता दत्ताआ खारनानै दंमोन। नाथाय दा पुलिसनि गोख्रों संदाननायनि उनाव डक्टर संगीता दत्ताखौबो पुलिसआ हमनो हाबाय। खामानि मावग्राया फोरमायथिनाय बायदिब्ला डक्टर संगीता दत्तानि बिथोनावनो बियो 3 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ सान्दुं गोसायाव आथिं आखाइ खानानै दोनदोंमोन। मेथे हारिनो ST स्टेटास होनायखौ लानानै मणिपुर रायजोआव दावराव दावसि जानायजों सा 54नि जिउ गोमाबाय आरो गोबांनि जोखोम। रिपर्टनि बायदिब्ला अफिसियेलि सा 54 सुबुंनि जिउ गोमाबाय, नाथाय आनअफिसियेलि गोबां सुबुंनि जिउ गोमादों। सा 54 जिउ गोमानायनि मादाव माखासे सरासनस्रा सुबुं, माखासे हाथियार लाग्रा आफाद आरो माखासे रैखाथि हान्जा। मणिपुरनि थासारिखौ सामलायनो थाखाय 10,000सो इन्डियान आर्मि, CRPF
आसाम राइफल्स, रेपिड एक्शन फर्स आरो गुबुन गुबुन फर्सफोरखौ बाहायनो गोनां जादों आरो बिथांमोननि गोख्रों नोजोर लाखिनायाव दा मणिपुर रायजोआव लासै लासै मोजां थासारिया फैफिननो हमदों। गलाफोरखौ गेवनाय नुनो मोननाय जादों आरो लामाफोराव सुबुंफोरखौबो गोजोनै ओंखारबोनायखौ नुनो मोननाय जादों। रायखांनो गोनांदि मेथे हारिनो एसटि स्टेटास होनो थाखाय मणिपुरनि हाइकर्टआ बिथोन होनायनि उनावनो ट्राइबेल आरो नन ट्राइबेलनि गेजेराव दावराव जादोंमोन, जाय दावरावआव गोबां न' बां, गला, गारि मटरफोरा खामनो गोनां जादोंमोन आरो मणिपुरसिम थांनाय रेलगारिखौ बन्द खालामनानै दोननो गोनां जादों आरो बे गासै दुंहाव थासारियावनो दासिम सा 54 सुबुङा जिउ खोमानो गोनां जानायजों लोगोसे सा 100नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। रिपर्टआव मोननाय बायदिबा थासारिखौ सामलायनो थाखाय जेब्ला रैखाथि हान्जाया थाङो अब्ला उल्थायै रैखाथि हान्जानि सायाव माखासे सुबुंफ्रा गाग्लोबो। बेयावनो फिन रैखाथि हान्जायाबो गुलि गावहरनो गोनां जादोंमोन। बेबायदिनो सरासनस्रा सुबुंफोरजों लोगोसे हाथियार लाग्रा आफाद आरो रैखाथि हान्जानिफ्रायबो गोबां सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों। बेनि अनगायैबो 13,000नि गोबां सरासनस्रा सुबुंफोरखौ रैखाथिनि थाखाय रैखाथि हान्जाया गुबुन गुबुन केम्पआव दोनफैदों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।